खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 25 सेप्तेम्बर 2020 शुक्रबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय अरुणाचल प्रदेशनि नाहरलगानाव गारि सिखाव हमदों। नाहरलगाननिफ्राय सिखावफ्रा गंसे स्कर्पिय' गारि खावदोंमोन। गारिखौबो मोनफिनबाय आरो सिखावफोरखौबो पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जाबाय। सिखावफोरा नैबेसोरनोमोन, दा बिसोरखौ पुलिसा हमनानै लांबाय। जोंनि बे सा सानजा भारतआव लकडाउननिफ्रायनो गारि सिखाव बाइक सिखावफोरा बांसिनै जादों होननानै खौरां मोननाय जादों। दा बेनिखायनो नोंथांमोननियाव गारिफोर दंब्ला नोंथांमोननि गारिखौ मोजाङै जोथोन लाखिबानो जाबाय, नङाब्ला सिखावफोरा माब्ला खावना लांगोन बेखौ जोङो जेबो हमदांस'नो हानाय नङा। लोगोसे दिल्लीनि एयार क्वालिटिया लकडाउननि समनिफ्राय मोजांसिन जाबाय। सेन्ट्रेल पल्युशन कन्ट्रल बर्डआ बुंनाय बायदिब्ला लकडाउननि सिगाङाव दिल्लीयाव गोबां बिबांनि पल्युशन दंमोन, नाथाय दा दिल्लीयाव पल्युशना थिगैनो दं होननानै बुंनाय जादों। दाथ' लकडाउना खुलिखाबाय नङा होमबा लोगोफोर? साननैसोनि उनाव आरोबाव दिल्लीयाव पल्युशन जाफिनगोन। बे पल्युशना गेदेर गेदेर कारखाना इन्डास्ट्रिफोरनिफ्राय बांसिनै जायो। जेरै इन्डास्ट्रिफोरनिफ्राय दै गाज्रि गलांनाय, थुङा गलांनाय, बेफोरनिफ्राय एयार पल्युशन जायो। दा बेनिखायनो आं बुंदों लकडाउनाथ' दाथ' खुलिखाबाय, दा बेनिखायनो दिल्लीयाव एयार पल्युशना बांसिनै जानोबो हागौ। गुबुन फारसेथिं जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगर हावाल होननाय दरसे जायगायाव सासे बाब्बार कुरेशी मुंनि लयारखौ सिनाय मोनै दुथाङा मैयाहाय बेलासियाव गुलि गावनानै बुथारबाय। मानसिया नैबेनोमोन, बिथाङा मैयाहाय बेलासियाव थैनांगौ जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय एक्ट्रेस कंगनाया महाराष्ट्रनि भिवान्डी होननाय दरसे जायगायाव बिल्डिं बायनाय जाथायखौ पुलवामायाव जानाय जाथायजों, पुलवामायाव जे टेररिस्ट एटेक जादोंमोन ना, बै जाथायजों कम्पेयार खालामदों। कंगनाया महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार उद्धव ठाकरे आरो शिवसेनानि लिडार सन्जय राउतखौ खुला खुलि एटेक खालामदों। भिवान्डीआव बिल्डिं बायनाय जाथायाव थैनाया गासै 50 जन जाबाय। बेनिनो 10 जना गथ'साफोरमोन, माने उन्दै उन्दै गथ'मोन 10 जना आरो 40 जना जोंबायदि गेदेर गेदेर मानसिमोन। दा बेनिखायनो कंगनाया पुलवामानि जाथायजों आरो बिल्डिं बायनाय जाथायखौ लानानै महाराष्ट्र सरकारखौ केयारलेस होननानै बुंदों। माने महाराष्ट्र सरकारा जेबो नायफिननो रोङा, केयारलेस बेबायदि होननानै बुंदों, मैयाहाय बुंदों। लोगोसे मिरु सरकारा हादोराव आबादारिनि 3 गोदान आयेन लाबोनो नाजानायखौ हेंथा खालामनानै हादोरनि आबादारि दोलोआ दिनै 25 सेप्तेम्बर खालि भारत बन्द फोसावदों। आरो बे बन्दखौ जोंनि बे आसामावबो आबुंहाय जाफुंहोनो थाखाय आन्चलिक गण मर्चाया हेफाजाब होनो सिगांबोदों। जोंनि बे आसामावबो बन्द जानो हागौ, बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। दाहायसो मिथिसिगोन बन्द जागोन ना जाया। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामनि PWD डिपार्टमेन्टखौ हारसा रावाव लक निर्माण बिभाग मुंजों बुंनाय जागोन होननानै बुंदों, नाथाय बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वाला एप्रुभेल खालामनानै होथ'नाय जायाखै। जेब्ला एप्रुभेल खालामगोन नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोरमायगोन। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे हादोरनि डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिंहआ मैयाहाय टावांआव टानेलनि खामानिखौ लन्च खालामनाय जाबाय। माने हा सिंनि लामाखौ मैयानिफ्राय बेखेवनाय जाबाय। गासै 43टा दालांफोरबो खालामनाय जागोन। जेरै जम्मु एन्ड काश्मीर, उत्तराखन्ड, अरुणाचल प्रदेश, लादाख, पान्जाब, सिक्किम आरो अरुणाचल प्रदेशफोराव बेफोर रायजोआव दालां खालामनाय जागोन होननानै मैयाहाय बिथां राजनाथ सिंहआ बुंनानै होदों। लोगोसे जोंनि बे आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि अमा फिसिग्रा पिग फार्मार एस'सिएशना थांनाय बुधबारखालि अमा फिसिनायखौ बेन खालामनायखौ लानानै डिब्रुगड़ डिपुटि कमिशनार अफिसाव धरना खालामदों। मानोना बेकारि थानाय लाइमोनफोरा अमा फिसिनानै बोसोराव लाख लाख रां खामायगासिनो दंमोन। जोंनि बे आसामनि माखासे जिल्लाफोराव अमा फिसिनायखौ सिगांहायनो बेन खालामदोंमोन। नोंथांमोना आं भिडिअ खालामनानै फोरमायदोंमोन सिगांहाय। नोंथांमोना मिथिखायो जानांगौ, नोंथांमोना जास्ट फोरमायनाय जाबाय। दा बेनिखायनो अमा फिसिग्रा बिथांमोना फार्मारफोरा गोख्रों दाबि खालामदों अमा फिसिनायखौ थाबैनो खुला होफिननांगौ होननानै। दा मा जायो नायनोसै जोंनि बे आसाम सरकारा मा खालामो। जेब्ला आपडेट फैगोन नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोरमायगोन। गुबुन खौराङा जाबाय एक्ट्रेस दीपिका पादुकणखौ दिनै शुक्रबारखालि नार्क'टिक्स कन्ट्रल ब्युर'आ इनभेस्टिगेसन खालामगोन। दीपिका पादुकणआ गावनो राजि जादों दिनैनि सोंथि सोंनाय हाबाफारियाव। बिथाङा गावनि सावथुननि शुटिं खालामनायखौ गारनानै फैगोन। दायो दसे उनाव बिथांखौ NCBआ इनभेस्टिगेसन खालामगोन ड्राग्सनि केसनि थाखाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगैखौ दिल्ली एम्स हस्पिटालाव दैथायहरगोनबो जानो हागौ। जुदि बिथांनि लोमजानाया बांद्राय जायोब्ला
बिथांखौ दिल्ली एम्स हस्पिटालाव दैथायहरनाय जागोन। बिथांखौ मैयानिफ्राय आईसीयू रुमाव दोननाय जाबाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, नोंथांनि लोगोनो जोबोर गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालाम, गाहायाव गोजा जानानै दं बे गोजा जानायाव शेयारनानै होबानो जाबाय। बाय बाय। Fighter, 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 fighter. Once as a Borderland fighter, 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 fighter.